पेसेन्टनि अबस्थाया एसे सिरियासमोन नाथाय दा जेबो गिनांगौ गैला खालि बारा मावला मावलि सोमावला सोमावलिल' दा खालामहो डाक्टार बाबु आं खावब्लाखौ सोमावनायखौथ' बाद हो लरेटसोबो मावहोआ नाथाय बिगुरा एसे फाग्ला दबलै गेरेन्टिबो होनो हालाय लाङालां आं अबेयाव दं हस्पिटालावसो बिगुर देगारसिङा नोंखौ ओरैबायदि मानजिदों नोंनि बे बुजानायनि आवाजआ आंनि सिमाङावसो फैलायदों लागाव बैसागु होनलायदों नामा नों बुजाबा है बिगुर बेखौ गोसोआव लाबाय थाबावो नामा ओरैनोबा साजोबथारबाय आइदै अरदावदों खावब्ला नों देगारसिनजों मानो बुलाया नों खारबोनोथ' हायोमोन ना बाबा आंथ' मैयाथिनि थाखायसो थांदोंमोन नाथाय हंला मास्टारासो आंखौ बुथारनो नाजादोंमोन देगारसिनखौ फाथायहरनानै आदै हंला मास्टाराथ' दा खावब्लाखौ थैबाय होननानैसो सानगासिनो दं बे देगारसिङा हंला मास्टारखौ खामानिया जाबायल' होनना बुंदोंनो मा हंला मास्टारा आंखौ थैबाय होननानै सानबाय औलै बिगुर जुदि हंला मास्टारा नोंखौ थैयाखै होनना मोनथियोबा आरो सासे गुन्दा फाथायहरबावनानै नोंखौ सेटेप खालामगोन बियो एबार हले सेटेप जाखागोन नोङो सेटेप ओमफ्राय नों सिदा गोजौआव लागाव बैसागु होनहैसिगोन ओमफ्राय सोमला सिथा नों मैनाथि आरो मैनाथिया बोरो फैयाखै नामा बे मैनाथिया फैयाखै आसोल मानो हंला मास्टारा बेखौ न'आव थाला मारिनानैसो दोनदों सिबाय फैनो हायाखै आरो आं खोनाबावदोंसो हंलाया बेखौ जोनानै बिउस खालामबावदों होनना मा मैनाथिखौ हंलाया थाला मारिनानै दोनदों आं दानो थांगासिनो आं थाङाबा जानाय नंला र' आरे हिर' नों बिसिनानिफ्रायनो सिखारनो हाया गसंनो हाया आरो थांनायनि बाथ्रासो बुंबावदों बियो मोजां मोनलायनायाव आं जिखियानो जा आं गासिबो खालामजोबनो हायो सानाय सुनायालाय मादों मोदोमाव देहायाव सानाय आरो बिखायाव मोजां मोननाय गासिबो बेलेन्स जाजोबो जाम्बालाय मोनथियाबालाय फेयार मे आन्दा कानुन होननायखौ मिथिया नोङो आं मोनथिया जाम्बाखायनो Apa Torakew नों खावब्लाखौ देगारसिनखौ फाथायहरनानै बुथार होबाय नों बेखौ मोजां खालामासै नों बेखौ मोजां खालामासै मानो बिदि खालामखो नों सिथा फिसा नों जेबो मोनथिया नों बे सैमानि नामखौ आंनि सेराव दाला बियो थैबाय दा नों बेखौ साननानै जेबो लाब गैला ओहो आफा नों मानो बिदि बुङो खावब्लाया थैयाखै आंखौ थांनो हो आफा आं खावब्लाखौ नायनो लुबैदों खेबसे आंखौ थांनो होदो ना आफा बियो मालाबाबो जानो हानाय नङा फिसा आं थांनो होनो हानाय नङा बियो जोंनि मान सन्माननि दुश्मनसो बियो दुश्मन आरो नों सासे मास्टारनि फिसालायानो बे जाम्बा मालायनि फुख्रि ना बोनग्राजोंसो थांनो नागिरबावदोंमोन नोङो गैला दा बियो देगारसिङा बेखौ सेटेप खालामबाय मास्टार बाबु आंना फैसा आद्रा थानाया हरद' नों जेबो टेनसन दाला खावब्लाया दा आरो मालाबाबो फैफिननाय नंलिया मानोना आं बेखौ गोजौआव फाथायहरबाय देगारसिं नों खावब्लाखौ मानो बुथारा खावब्लाया नोंनि मा खहा खालामदोंमोन आरे आं नोम्फानिफ्राय फैसा मोनदों जेराव फैसा बेयावनो देगारसिं बियो जाहैबाय आंनि प्रफेसनेल डिउटि मेडाम लाजिनो सोलोंदो नोंसोर एसे आरो लाजिनो लाजिया नोंसोर बिदि मालायखौ खहा खालामनो जाबाय मैनाथि सिरि थादो आरो गाबोन नोंखौ नायनो हौवा फैगोन आरो आं गाबोन जेबो द्रामा लुबैयाखै बेखायनो नों सिरि थानायानो गाहाम आरो नों मानि लागि दामानि गाबोन नायनो फैगोन जों नोंनि हाबाया रोखाखा ओहो आफा जेब्लासिम आं थांनानै दं अब्लासिम आं खावब्लानि अनगा रावजोंबो जुलि जाया गैला सेस जादखा सिखारनो हाया गारा माखौबा दुगा देखायलाबायो आरे खावब्ला बाबु सिखारनो हाया नों दानो सिखारनो नाङा नों मोजाङै हामजोबाखै नङाबा आरो सेकेन्ड फाइट स्टार्ट जालायगोन हस्पिटाल बेड फारसेस खावब्लानो मैनाथिया आंखौ नेगासिनो जानो हागौ मैनाथिया आंखौ थैबाय साननानै खम दुखुआव दङ बे आं मैनाथिखौ दुखुआव दोननो हानाय नङा खावब्ला बाबा नोंना दा देहाया गाज्रि देहा गाज्रि माने मा आं दा प्रेगनेन्ट नामा प्रेगनेन्ट नङालै जाम्बा नों दा बिसिनानिफ्रायनो सिखारनो हाया आखाइ आथिं गासिबो दुखु मोनजोबनाय बोरै थांनो नागिरखो नों र' जाम्बा साननैसो थाथ'बाव आफा मोजां मोनलायनायाव थाथ'नायनि सम गैया जुदि हंला मास्टारा आंखौ थैबाय होननानै सानना दंबा
आं बिनि सिगाङाव थांनानै प्रुभ खालामहैनांगोन जे आं थैयाखै होननानै जागोन दे नाथाय प्रपार प्लेनिं खालामनांगोन जों प्लेन मथेसो थांनांगोन डाइरेक्ट हंला मास्टारनि न'आव हाबनो नाङा सिगां मैनाथिखौ रुमनिफ्राय बहनग्रोनांगोन औ नाथाय मारै जाय आरे सिम्पोल आं थांग्रोगोन सिगां हंला मास्टारखौ कनफिउज खालामनो ओमफ्राय नों खिथु उनजों हाबनानै मैनाथिखौ दिहुनगोर नों अबाव कनफिउज खालामनो थाङै थुङै गावनो कनफिउज जाहैयाबानो जाबाय दा जुदि नों कनफिउज जाहैमारोबा नों गैला सानना लादो बेथा सेटेप खासै नों सेटेप आरे खावब्ला बाबु आंनि अनगा नोंना लाभ स्ट'रिया इनकमप्लिट नों जेरै आंनि थाखाय दांदुलिखौ लाबोना होफैदोंमोन आंबो थिग बेबायदिनो नोंनि मैनाथिखौ लाबोनायाव हेफाजाब होगोन जाम्बा मानो बुजिया नोंलाय माबा सेटेप थेटेपसो होनलाबायो जाम्बा जाम्बाना खामानियानो जायाखै थांजेनाखैनो माबा सेटेपखौसो रायखांग्रोबाय जाम्बा जाम्बानो जाम्बालै जाम्बा मानसि आं जाम्बासो आं गावलिया मानसि मालायनि फुख्रि ना बोनग्रासो आङो दे बुदो ज' जाहाथे बुदो दे आंखौ आं जाम्बासो रायजोफोर आं जाम्बासो गाबोन मैनाथिखौ नायनो फैगोन मैनाथिया बाहेरायाव फैलागि दा फै मानिलागि दा मानि हाबाखौथ' आं फिक्स खालामखागोनानो हंला सार आंहा थाबावनाय फैसाया हरद' माम्बार आंहा थांनांसिगौ मोनगोनलाय मोनगोन र' माखौथो एफा हाखु दाखु आं खावब्लानि गोथै सहखौ नुबासो आं नोंनो हरनो हागोन लाबोनांगौ नामा बिदिबा नाङा लाबोनाङा बेयाव लाबोनाय माने पुलिस केस जानाय आंनो थांगोन नायनो र' हंला सार सोमला नों बावहाय बिराद गिदिर खबर खावब्लाया बुहुद जाबाय खावब्लाया आंनि आत्माया जों गामि गिदिंलागासिनो मा खावब्लाया बुहुद जाबाय मा खावब्लाया बुहुद जाबाय आंथ' बेखौ बुदोंल'सोमोन आंथ' बुथाराखैमोन याहु लागा याहु आं मोदायसो आं भुतसो आं मोदायसो याहु लागा खावब्ला नों थैयाखै आइलाय बे सना जिउ लोखि माइनाव दाउदै जिरखुनाय आं नोंखौ मासेबां मिस खालामदों आंसो मोनथिगौ नैबे खावब्लाया थैनो आंनि हास्थायनायखौ आं मोनाबा आं थैया नोंनि मोजां मोननायासो आंखौ फोथांना लाखिदों सना जिउ ओइ मैनाथि लाजियासै नों नोम्फानि सिगाङाव बिदि दिन्थिनो आरो ओइ साला बेथा नों दाबो थैयाखै मानो जाबसिनबावनो लुबैदों नामा नों थैयाखै इम्पसिबल खावब्ला नों आंनि फिसाजोखौ मोजां मोनो नाथाय आं नोंखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हानाय नङा हंला सार जुदि मोजां मोननाया माबाफोर गोरोन्थि जायोबा बिनि साजाखौ आंनो हो मैनाथिनो दाहो आरो हंला सार देगारसिंआ नोंनि खामानिखौ हाफसो मावदों फुल मावाखै बेखायनो सार देगारसिंनो फैसाखौ फुल दाहर ओइ सोमला बिगुद सिरिथा जुदि नों मैनाथिखौ ट्रुलि लाभ खालाममारोबा नों आंनि मोनसे टेस्टखौ पास खालामना देखायनांगोन टेस्ट माबायदि टेस्ट बेलाय गाबोन नों आंनि संनाय ओंख्रि जानांगोन नों जुदि सहायनो एबा थांना थानो हायोबा मैनाथिया नोंनि आरो जुदि हायाबा नों मैनाथिखौ अरायनि थाखाय बावनांगोन राजिथ' बिनि संनायखौ जास्लायस्लाय देगारसिंजोंनो खननै खनथामसो सौजानायानो मोजांसिन जागोनदां खावब्ला सार चेलेन्ज एक्सेप्टेड